रुपुहि दख'रा एबसुनि 34थि बोसोरसालिया जथुमाया मैया एबा थांनाय सानखालि जोबनानै थांबाय। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय सालबारि महकुमा बेन्दोंनि रुपुहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 34थि बोसोरसालिया जथुमाया गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों नैथि साननि थाखाय दख'रा आफादनिनो सिङाव थानाय दुङालागायाव खुंफुंजादोंमोन। गुबुन गुबुन आयदानि गेलेनाय आरो थुनलाइयारि बादायलायनायनि गेजेरजों 22 आरो 23 दिसेम्बर खालि रुपुहि दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय दुङालागा फोथाराव बे 34थि बोसोरसालिया जथुमाया मैया जोबनानै थाङो। हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव गोलाव खारनाय बादायलायनाय आरो एबसुनि गोथार फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों जागायो आरो बे गोथार फिरफिलाखौ बिरहोयो रुपुहि दख'रा एबसुनि आफादगिरि धनिराम बसुमतारी बिथाङा। मख'नो गोनांदि सानजौफु समनि 12 रिंगानिफ्राय गेवलां मेला जानानै थाङो आरो बे गेवलां मेलखौ बाहागो लाफैनानै बेखेवनानै होयो 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर' बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि बिथाङा। थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो फारियै बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारी, तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारि आरो बर'नि मुंदांखा फेस्ला फावगिरि फैलाजे बरगयारी बिथांमोना। बिथांमोननि अनगायैबो बाक्सा जिल्ला एबसु, सालबारि जिल्ला इउपिपिएल आरो रुपुहि हालामनि सिङाव थानाय समाज सिबियारि फोरोंगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो। दिनै रुपुहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थुंगा 34थि जे बोसोरसालिया जथुमा जाबाय आरो बे रुपुहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि बे जथुमानि गेजेरजों गोदान मोनसे आफाद दख'रा आफाद दाना लाबाय। गिबियावनो बिथांमोननि दख'रा आफादखौ आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जांख्रिथायारि हामलायथि बावनानै बरायबाय आरो बे जे मोनसे गेवलां मेलाव बिथांमोनहा खुगा लाइसिबो बेखेवबाय जे मानासनि फुंखा आरो बे दिनै जोंनि बर' माहारिनि थांनानै थानायनि थाखाय राव थुनलाइ हारिमुवारि बिथिंखौ नोजोर बोनानै बिथांमोना बायदि सोरजिखौ बेवहाय बेरखांहोगोन होननानै आङो मिजिंथिदों आरो इयुन समावबो बे हाबाफारिखौ लालांबाय थागोन होननानै मिजिंथिबाय। फारसेथिं जोंहा बे ओनसोलखौ लानानै आरो फरायसा फरायसुलि बिथांमोनहा गोबां बाहागो लाफैदों आरो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बायदि थांखि बिथांखि आरो मावथांखिफोरखौ लानानै दख'राया गामि समाजजों खाब जानानै बिथांमोनहा गोबां खामानि मावलांगोन होननानै मिजिंथिदों। दिनै जिहेतु गुन गोनां सोलोंथाइया जोंनि मोनसे जांख्रिखांनाय हाबाफारि जाबाय, मानोना गोबां बाहागोआव गोबां रोखोमनि सोलोंथाइखौ लानो गोनां फैबाय। जुगा दिनै सोलायनायजों लोगोसे बायदि गियाननि जे गोनांथिखौ लानानै जोङो इयुन समाव गावबागाव जिउ राहा लामा दानायावबो बाहागो जानो थाखाय दिनैहाय गोबां थासारि सफैबाय आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बायदि बिथिंजों हाबा मावलांगोन आरो बेखायनो दिनै बावहाय बयनिबो सांग्रांथिनि थाखाय बयखौबो सांग्रांथि खालामनो थाखाय बिमा बिफा दिथागिरि जोंनि बेयाव फोरोंगिरि सार बिथांमोन आरो बयबो बाहागो लानायजों दिनै जोङो बेखौनो फोथायो जे बयबो गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौनि सांग्रांथिखौ लानानै जाहाथे इयुनाव जोंनि लाइमोनफ्रा मोनसे गोग्गो सुबुं धोन जानानै बा सुबुं धोन जानायनि उनाव बर' हारिखौ बेंनाय, बर' माहारिखौ जोथोन लानानै जों बयबो दावगालांनो हायो, रांखान्थि फेहेरनायाव बयबो बाहागो जानो हायो। बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो बे रुपुहि हालामनिफ्रायबो बयबो बर' हारिखौ जोङो दिनै खावलायहरो। गिबियावनो बर' खौरां आरो बड'लेण्ड बुब्लि लोगोसे रायजों बड'लेण्ड नोंथांमोननिसिम गिबियावनो बरायना लाबाय। जिखिनि थांनाय हरनि थान्दै मेलनि गेजेरजों आंखौ गाहाय नेहाथारि हिसाबै आरो कनक दैमारि बिथांखौ आफादगिरि हिसाबै जि जोंनि केबिनेटनि थान्दै मेलनि गेजेरजों सायख'नाय जाबाय। बेवहाय जि हारिनि बांद्राय नङाब्ला एसेब्लाबो खामानि मावनो मोननायखौ आं गोजोननाय मोनदों। जिहेतु दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि बिथां खोरोमदाव वारिया नुजाथिफैदों, मा फोरमायगोन बिथांसिम? जोंहा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि सारा जोंनि
दिनैनि हांख्रायनाय लेखा जि 34थि जोंनि बोसोरसालिया जथुमनाय नुजाथि फैदों बिथाङा जोंनि रुप'इ हालामनि जिखिनि राजाबिलि उरिफिनाव गोलैनाय जिखिनि गामिफोर दं स्पेसियेलि थंलागा गामि आरो गुबुन गुबुन गामिफोर दं बेवहाय रायजो राजाफोरनि सिगाङाव जिखिनि थांना थानायनि बा सोलोंथाइनि जिखिनि रांखान्थियारि बायदिसिना बिथिंखौ लानानै बिथाङा मोजां बोसोन होलांदों बा जों गोजोननाय मोनदों बिथांनि थाखाय सारनि थाखाय। रुप'इ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 34थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों आं मुस्रि कनक दैमारि लोगोसे बिरसिं दैमारि जों सानैखौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि सायख'नाय जाबाय। गिबियावनो बुंनांगोन दि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे नेमखान्थि बादियै थान्दै मेलनि गेजेरजों जोंखौ सायख'नो लादों। बेयाव आङो गोजोननाय दङ। रुप'इ दख'रा एबसुनि मेन बिबानखौ मोननानै आङो जोंनि रुप'इ दख'रानि बेन्दोङाव थानाय माखासे गामि ओनसोलफोराव समाज बेरेखा खामानि बायदिसिना ड्राग्स जौ जुवा बेफोरनि फोसाबनायनि खामानि मावगोन लोगोसे सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावगोन लोगोसे मिरु आरो जिल्ला एबसुआ बिथोन होनाय बायदि माखासे खामानि थाखाय जोंहा बेफोरखौ मोजाङै मावफुंलांनो थाखाय जों नाजागोन।